सिनायखागोन रेडि जाजोब्बाय नै फुरा टिप टप नि एकदम दासो बेसे गोबाव नेखो जों जाबाय 3-4 घन्टासो जाबाय 3-4 घन्टासो जाबाय ना मा नेदो टिकेट नोंनो मा नांगो याव टिकेट नांगो टिकेट बोदो बेयाव ना आंबो मोनसे लानो दै बां थांनायनि भाबमोन खिन्थु जानाय नंला टाइमा जास्लाबाखै औ मोनफैखो जों एकदमबारे खर'आव दैमा मथंगुरि दे नुनो गारनो बिराद टाइममोन आं मारै खोमा माथो जेबो नुवासै जोङो खैथा जाफैनाय हेलौ लोगोफोर गुड मर्निं दिनैनि बे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन आरोबाव बरायफिननाय जाबाय दिनै जोङो जोंनि बे मानासावनो बेरायनो नागिरदों मानास माने जोंनि मानास खिनियाव थांनाय जागोन ना ओरै पानबां भुटानाव थांनाय जागोन मिथिला दा डिसाइड जागोन नोंथांमोना मिथिगोन स' नोंथांमोना दिनैनि बे भिडिअ थाफादो एनि टाइम दिनै जोबजासे ना नै जों दा थांनो ओंखारबाय लोगोआव सोर दं नोंसोरखौ देखायनि आङो जों दहायनो थांनो होन्दोंमोन ना टाइमा नै माने दा नै 2:20 जाबाय दा थांनो ओंखारबाय जों नै बेयाव दं रेडि आं देखायनि र' नै जों रेडि जाखाबाय थांनो थाखाय सार जा मामि तो जाबि ना केতিয়াबा जां ना नेक्स्ट टाइम ओके दैट्स नो प्रब्लेम नै सासेया टिकेट बुकिं खालामगासिनो जोंना माबाया मा होनो पाइलट आं पाइलट ओमफ्राय नै सिनायखागोन रेडि जाजोब्बाय नै फुरा टिप टप रेजर्टनिफ्राय आरोना सिनायखाबाय ओमफ्राय नै जोंना सासेया नि एकदम दासो बेसे गोबाव नेखो जों जाबाय 3-4 घन्टासो जाबाय 3-4 घन्टासो जाबाय ना जोंना सासेयानो लेट खालामबायना ओजोंबो फेजल जाबाय ओरै फेजल जाबाय दे ना होमबा जों बयबो ज' थाफादो दिनैनि बे भिडिअआव जों थांसै माखासे भिडिअ लोगो मोनसिगोन दा थांगासिनो नै जोङो गेट मोनफैबाय मानास गेट नै इयाव टिकेट बानायगासिनो मा नेदो टिकेट नोंनो मा नांगो याव टिकेट नांगो टिकेट बोदो बेयाव ना आंबो मोनसे लानो दै दे टिकेट लागासिनो जों दायो नै नङाबा हाबलांनो मोननाय नङा जों बाखि जों रेडि थांसै भुटानथ' थांनो जाला जों पानबां थांनो जाला बां थांनायनि भाबमोन खिन्थु जानाय नंला टाइमा जास्लाबासै खैथा जाखो दा नायलाय 2टा बारबाय 3टा गैला दिनै सिमाङा नेक्स्ट बार ना नेक्स्ट बार थांसै बैसागो बायनानै खनसे फैबावगोन हाबनि जोङो ना हाबनोसै जाबाय ना MBI नै थांगासिनो जोंबो दा गामि बायसासोलै बेखौनो फैनो गियो मानसिफोरा ना ने गामि बायसासो नायलाय गिलु बालु ना दे मा खोन्थागोन नों जोंनो जों नोङा आंथ' ओरैनो फैफादोसो नै इसोरनोसो नै बिसोरनो मा खोन्थागोन बुं नै थांगासिनो बिसोरो माखासे आवगायबायनि माने गुबुन बिसोरो बुं मा खोन्थायो हाथियाथ' बान्दाखा हाथिया कमन गेरेन्टि ओमफ्राय गान्दा ओमफ्राय हाग्रानि मै जिब जुनार दावराय हाग्रानि माबा बायसोन होनो इण्डियान बायसन वाटार बाफेल' मोनब्रै टाइपनि मै देखायगोन आं मोनब्रै टाइपनि मै पार्किं डियार हक डियार ओमफ्रायो केप्लेंबो नुनो हागौ मालायजों स्कुवेल बेफोर कमन आरो बेफोरखौ नुनायनि आखा थायो आदसा बायदि बिराद दा नुलांबाय थाबाथाय देखायलांबाय थाबानो जागोन दा नोंथांमोना जों जा नुयो बेखौ नुजोबसिगोन ना होमबा आरामसे नुलांगोन बानाय रहो भिडिअ में गाइस पुरा सिका साफा खालामजोबना दोनजोबदो नै ग्रासलेन्ड खालामनो नागिरदों ग्रासलेन्ड माने मानसि गालदेबाय नि नायनायनि माबायदि जिरना दं मोख्रा नै मासेया नै जि साफा जिरना दं आथिं थिखांलायना दं माथो केप्लेंगुर आथिं देन्जार जना दं इयो
मासे बोरै बारबाय नि बा इदि थाहैबाय फिसा लादो बिखायाव फिसा दं ने फिसा लानानै बिराद गोजान गोजान फिसा दं ओइ गायनि बिलाइ बिसिनाय फिसाबो दं नै इबो मार ओइ मासेया नै मासेयाबो जि साफा जना दं नै इयो थांसै फैगासिनो थांगासिनो फैग्राया फैगासिनो थांग्राया थांगासिनो बबेनिबा हाबहैगासिनो मदंगुरि बेफोराव मा थायोब्रा साब्रासफोरा आदसा नै मोनफैबाय जों जायगायाव भुटान मोनबाय भुटान दैमा जाहैबाय नै मोनफैबाय गाइस नै नायना लायखो अबाव मोनफैखो आइ एम हियार मथामगुरिनो फैबायना जों अबाव मोनफैखो जों एकदमबारे खर'आव दैमाफोरा मा जायगा होनो इखिनिखो आंथ' मिथियालै नोंसो फैबाय थायो मथंगुरि मथामगुरि नै मोनफै हाबलायनोसै जों दा नै बेयावनो मा लिरदो सिरि गुलाब चान्द हैद मिथिलालै मथामगुरिनि जाहैबाय बे भुटान बर्डार नै जिरायग्रा जाहैबाय इसोर नायनि सोर मालाय रिल्स लागासिनो रिल्स सानैबो नै फै खारबो ओरै फै नै सानैबो नै जिरायनासो थाबाय नै इयावनो थादो दे मेदाम सानैनो माबा साथी मेरा साथी हाग्रानि जागासिनो मालाय हाग्रायानो गैया इखिनियाव माबाथाय नभेम्बर डिसेम्बरसोआव बुरा ब्लां जों गामि मोनफैबायलै नै फै गोजौ थांफै बेयाव नायना फैनि ओरैनो सबसे बांसिन खुजात्रा होनोबा सोर इयाव बांसिन खुजात्राया जोङो बुंनो थांबा सिगांबो नुवाखैलै जेबो इदि मोजां ने थांनाय बोसोराव फैनाया इयावबो एसेबां इदि नुवाखै दाबो गैया मा नुनांगौमोन ओरैनो गान्दा माबालाय मोसा नै मार बरियाथार नै खारबायलै बेस्रा खारबाय खाथि थांबाय खालामालै ना खारगोनसो नायो बोरमा फिसा रखम बोरमा खासि रखमसो नुदों मार सिल जाना थाखाय ने बोरमा खासि रखमसो नुदों मासे गाहायाव दंलै गेदेर स्पिडद्राय माबायो लागायाव नै खारदोसैनो जि गिदोयो आयै बे सिन्दाय गोनांखा खाथियाव थांजाखाया बारा दावराया थि खारदों नै खाथियावनो रागा जोंबा खोनाय नामा खाथिं खोनाय बा बिदला गादिलै खाथियाव नुबाय दे नोङो
nih मैदेर हाथाया मालाय Nih, tengah. Mabe. Musli. nih खाथियावनो एकदम Juna Damra. Eh, yang mau dong nih. Noni kan juga kati-katian dong. एकदम खाथियावनो नै ओरैबो आरो नै सेरावनो Apa bentuk sih? स्कुलजों खाथाबदों मिथिबायना Kari ini tuh, ini. बुहुदटा दं नै फिसा माखायाबो मेरला दङ आरो ओजोंहाय साल दे बुं मा नुबोखो एबार डाइरेक्ट आंना गैला मा नुबोखो नुनो गारनो बिराद फायगौमोन नामा आरो खोमा बुहुद फायग' जेनेबा थांबाबो नुनो नागिरा ओमफ्राय आरो बबेबा टाइमाव नों जायगायाव थां लामा खाथियाव नुनानै आगायलायगोन ओमफ्राय इमान भितराव थांनानै मैदेर नुबाय लास्ट टाइमाव मैखौ नुदो बेखौ ओमफ्राय गान्दाखौबो गोजानावसो नुदो खाथियाव थारमाने मैदेरानो खाथिनिया फुरा मैदेरानो नुजोबनाय बांसिन मैदेरानो मैदेरनि खालो नुदो आरो बेनिफ्राय माने मानसिफोराबो दिनै एख' बुस्थु ओंखारखायाखै होननानै माखासे फरेस्टारफोरा थांफायोना गार्डफोरा इसोरो होनदों आरो एख' बुस्थु नुखायाखै दिनै रावबो नुखायाखै होननानै दा ओंखायनोथ' जोंबो नुवासै गैया बुहुद लाखिनिलै ना मा लाखि नांथारगो जोंहा बिथाङासो मा बोरै अबेखौ लाना फैगै माथो जेबोखौनो नुवासै जोङो मानासाव मानासाव मा होननो माने मालाबा जायनो नाङा बिसोरसो बिराद नुयो ओमफ्राय जायनो नांगौ जाय नागिरना थाङो बिसोर लामा जायो बिदि बुहुदबार जाबाय जेरै मैया थांदोंमोन मैया थांनायाव एखेबारे मा होनो लास्ट टाइम जोङो गाखोबाय होनबा बेयावनो बुरै माबा मोसौ मेथें हाग्रानि मैसो ओमफ्राय आरो मै माथाम टाइपसनि नुखादों ओरैनो माब्रै माने मोनब्रै टाइपसनि दं नालाय साम्बार सुवा बारकिं बिदि नुदों ओमफ्य आरो मैदेरखौथ' मैदेर बिदि नुदोंमोन आरो बहुत बिदि आरो दे बेखिनियानोसै दे खैथायाव मोनफैनाय जों ओमफ्राय खैथा जाफैनाय Coba, sweta habis semuanya. सयथा सातथायानो जाफ्रामफैदो ना फ्राय सयथा दसआव फैदों मेंबायना Mingbai, sabu mendengai yang ini. साल' जेबो गैया नै साल' होबाय ओमफ्राय बिस्कुट जेबो गैया गोदान हगारहरनोसै बिसोरखो एकदम खननै जाबायना थांनाय बोसोराव खनसे दा खनसे बेनिफ्रायनो थांखांबाय जों नैबेजों थांदो मानसियाबो बेखिनियानो साब्रैल' Aku mau. नेक्स्ट फानबां थांसै थांबाय एबार दे बेखिनियानोसै ने इसिनावबो नुगोन आरो भिडिअ'आव बेसे हागौ नायहैदो आरो आंनियावबो सोरबा नायफैदो इसिनिफ्राय ने दे जोंनिफ्रायबो नायफैदो इनाव अ जों जाय बुस्थुखौ लायाखै इनाव इ बुस्थुखौ नुगोन आरो इनाव जाय बुस्थुआ दङ जोंनाव नुगोन आंनाव जिब जुनार नुनाया खिन्थु मिसालै नुथारनाय नङा दे है केमेरायानो जायाना Ini kacau pun ikut lah. लादो इफोरखो जायखिजाया उनाव नुजोबसिगोन इफोरखो ने बाय बाय थांदो एबार आरो उनाव दे बाय बाय साल दे बाय बाय